बीजेपी दलनि मावथिफोरनि बेरेखायै खाग्राबारि आबसुनि गोख्रों अजद। बीजेपी दलनि दुथां आखुनि मावथिफोरा आबसुनि दैदेनगिरिफोरखौ गिख्रंथावै गाग्लोबदों। बीजेपी दलनि मावथिफोरा आबसुनि दैदेनगिरिफोरखौ गाग्लोबनायनि सायाव गोख्रों रावजों सोंखारिदों खाग्राबारि आबसुआ। दा दिनै जों दुखु मोनदों। दा बे समाव जोंनि दखरा एबसुनि सासे गेलेमु नेहाथारि गोमजोर बर' बिथांमोना आखाइ होदों। दिनै एबसु बायसा मोनसे गोथार आफादनि बिबानगिरि बिथांमोनखौ आखाइ होनाया बेयो थारैनो दुखुनांथाव जादों। खाग्राबारि आबसुआ बीजेपी दलनि मावथिफोरनि बेरेखायै खौरां मेलनि गेजेरजों गोख्रों रावजों सोंखारिदों। नंगौ, बे समाव राजखान्थिनि दुंहाव थासारिया फारफ्रोमथिंबो सोलिगासिनो दं। राजखान्थिखौ लानानै गावजों गाव बुलाय सोलाय दावराव दावसिया बे समाव सोलिगासिनो दं। खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय मैयानि हराव बीजेपी दलनि माखासे दुथां आखुनि सुबुंफोरा आबसुनि माखासे दैदेनगिरिफोरखौ गिख्रंथावै गाग्लोबदों आरो खाग्राबारि दुलाराय बर' फरायसा आफादखौ सरजाबफानानै बीजेपी राजखान्थि हान्जाया बदनाम खालामदों। बेखौ लानानैनो दिनै खाग्राबारि दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों रावजों सोंखारिदों। खाग्राबारि आबसुआ गोख्रों रावजों सोंखारिदों दि खाग्राबारि बीजेपी दलनि माखासे दुथांफोरा आबसुनि दैदेनगिरि गोमजोर बर' बिथांखौ गाग्लोबदों आरो आबसुनि बिबानगिरिफोरखौ गाग्लोबनाया जोबोद दुखुनांथाव आरो गनायजाथावै। आरो राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोरा गावसोरनि मावथिफोरखौ लोंहोजाहो हरनि समाव दावराव दावसि खालामहोनायनिफ्राय जानगाराव थानांगौ होनना गोख्रों रावजों सोंखारिदों खाग्राबारि आबसुआ। आरोबाव खाग्राबारि आबसुआ गोख्रों रावजों सोंखारिबावदों दि DY 365 खौरां बिजोंनि गेजेरजों बीजेपी दलनि मावथिफोरा फोरमायनाया नंखाय। मोनसे खोथा जि दहाय फुङाव जि जोङो निउस नुबाय DY 365 दा बेयावहाय जिबायदि मोनसे बिथांमोना प्रसार खालामदों जेन' आंसो बीजेपीनि मानसि माने बीजेपीआ माने इउपिपिएलआ माने बीजेपीखौ आवग्रिजोबना लाबाय माने बेबायदि मोनसे बेवहाय बिथांमोना दिन्थिदों। दा आंथ' सासे माने एबसुनि बा दखरा एबसुनि आङो मावथि जिबायसा माने DY 365 आव बिथांमोना प्रसार खालामदों बियो टटेलि नंखाय। आरो बिथांमोना सुबिदा लानानै एबसुखौ बदनाम होनाया गनायथाव नङा होनना गोख्रों रावजों सोंखारिदों खाग्राबारि आबसुआ। दानिया फैदो खाग्राबारि आबसुआ खौरां मेलनि गेजेरजों मा गोख्रों बाथ्रा बुंबावखो जों आबुङै मिथिना लानि। खुलुमबाय गासैबो रादाब नायगिरि बिथांमोननिसिम आङो साबायखर बावहरबाय। मैयानि जि जालांनाय जाथाय जोङो खाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो दिनै सोंखारिदों। मानोना बेयावहाय खाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादखौ सरजाबनानै जिखिनि जोंनि राजनिति हान्जा बिथांमोना जोंखौ बदनाम खालामदों बियो थारैनो जोंनि ओनसोलनि थाखाय जोंनि हारिनि थाखाय बियो दुखुनांथावना। मैयानि जि जालांनाय जाथाय कलबारि गामियाव जि बीजेपी आरो इउपिपिएल बे मोननै हानजानि मावथि बिथांमोना गावजों गाव बाथ्रा दान्थेलायनाय जादोंमोन। लामा गेजेराव बाथ्रा दान्थेलायनाय जाबाय थानाय समाव जिहेथु गावसोरनि दोलोनि मानसिफोरा गोबां माने बेवहाय ज' जादों जायनि जाहोनाव बे लामाया ब्लक जानानै थांनाय फैनो हानाय जि सुबिदा बेयो जायाखै। दा बे समावनो जोङो जोंनि दखरानि मोनसे हान्जाया जोङो डिमाकुसिनिफ्राय फैबाय थानाय समाव जिहेतु जों बे लामाथिंनो थांलाय फैलाय खालामो बे लामायाव जोङो बे माने जाथायाव जोङो ग्रोब जोङो नांथाना थाफैयो आरो जोङो थांनो हायै बा फैनो हायै जे मोनसे अबस्था बिदि जोङो कन्डिसन जानो गोनां जायो। जोङो जाथायखौ जोङो नुबाय थादों। जोङो गारिनिफ्राय जोङो ओंखाराखै गारियावनो जों जनानै जोङो माने नायगासिनो दङ। नाथाय बिथांमोननि गेजेराव जि नांलाय खमलाय जाबाय बे समाव जोंनि पुलिसा प्रखाखना बे समाव सफैनानै बिथांमोनखौ एसे बुजायनानै बादा होनानै बिथांमोनखौ एसे नर्मेलाव लाबोबाय। नाथाय बे समावनो बीजेपी दोलोनि जायफ्रा दैदेनगिरि बा मावथि बिथांमोना एबसुखौ माने जोंखौ नुनानै बेयाव एबसुआ दंफैयो एबसुआ माने राजखान्थियाव बाहागो लायो एबसुआ मानो बिदि माने गाज्रि बिदि राव होनानै जोंखौ बेवहाय बिथांमोना बिराद माने दुसिबाय। बेनि उनाव जोंखौ माने बिथांमोना गारिनिफ्राय माने ओंखारनो हुमखि होबाय
जोंनि गारिनि साबिखौ बिथांमोना सेना लाबाय आरो नोंथांमोना बयबो नुदों जे जोंनि गारि सायाव बिथांमोना गारि सायाव गाखोनानै जि माने बारना होनाय गारिखौ जिबायदि एटेक खालामनाय बियो थारैनो दुखुनांथाव जादों। जोङो बिथांमोना खावलायनाय लेखानो जों ओंखारनानै माने बिथांमोनजों जोङो माने मोजाङै सावरायदों बेबायदि जाथाय माने जानो मोननाया बेबायदि खालामनाया मोजां जायाखै होननानै। नाथाय बिथांमोननि जि खोथा जि बाथ्रा राव बिथांमोना मोनसेबो रावखौ दिनै बिथांमोना बाहायाखै। गाज्रि गाज्रि राव बुंनानै एबसुखौ बिथांमोना गाज्रि गाज्रि बुंनानै दिनै जोंखौ सोंखारिदों आरो बेवहाय जोंखौ बेबायदि मोनसे थासारि जोंखौ सोमजिहोदों। दा दिनै जोङो दुखु मोनदों। दा बे समाव जोंनि दख'रा एबसुनि सासे गेलेमु नेहाथारि गोमजोर बर' बिथांखौ बिथांमोना आखाइ होदों। दिनै एबसु बायसा मोनसे गोथार आफादनि बिबानगिरि बिथांमोनखौ आखाइ होनाया बेयो थारैनो दुखुनांथाव जादों। दिनै जोङो खावलायगोन एबसु हिसाबै जाहाथे दिनै बिटिसि बिसायख'थि जोंहा जानो थांगासिनो दङ। बे बिसायख'थिखौ माने बयबो जाहाथे माने बाहागो लानायनि गेजेरजों मोनसे सान्थि परिबेसनि गेजेरजों जाहाथे बेखौ बारहोयो बेखौ जोङो जोंनि माने जायफोरा माने राजखान्थि हान्जा बिथांमोनखौ जोङो खावलायगोन आरो जोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौ खावलायगोन गावबा गावनि जि माने कर्मिफोर दङ बिथांमोनखौ जाहाथे लोंहो जाहो बेबायदि हरनि समाव बाहायालाबासिनो मोजां समाव रायजो राजाखौ बुजायनो जाहाथे माने खावलायो बेखौ जोङो खावलायगोन। मानोना मैयानि जि जाथाय बेयाव जों मेक्सिमाम मानसिफोरखौ लोंनाय जानाय मानसिफोरनि जि मोनसे थासारि बेयाव माने जोबोद गाज्रि थासारियाव जों नुनो मोनदों। दा बेबायदि जायोब्ला जोंनि जि परिबेस बेयो मोजां जाया नङा। ओंखायनो जोङो खावलायगोन जाहाथे जोंनि जे माने परिबेस बेखौ सान्थि भाबै बजायना लाखिनो थाखाय जोङो खावलायगोन। मोनसे खोथा जि दहाय फुङाव जि जोङो निउस नुबाय DY 365 दा बेयावहाय जिबायदि मोनसे बिथांमोना प्रसार खालामदों जेन' आंसो बिजेपिनि मानसि माने बिजेपिया माने इउ पि पि एल आ माने बिजेपिखौ आवग्रिजोबना लाबाय माने बेबायदि मोनसे बेवहाय बिथांमोना दिन्थिदों। दा आंथ' सासे माने एबसुनि बा दख'रा एबसुनि आङो मावथि जि बोसोर माने DY 365 आव बिथांमोना प्रसार खालामदों बियो टटेलि नंखाय बेबायदि जानोनो हाया। दा ओंखायनो जोङो खावलायगोन जोंनि जिखिनि जोंहा माने निउस जोंनि चेनेलफोर निउस पर्टेलफोर दङ जाहाथे बे जानाय जि जायगा बे थावनियाव बेयाव जाहाथे फैनानै मोनसे सथिक मोनसे रिपर्टखौ लानानै जाहाथे जोंनि रायजो राजानि जाहाथे फोरमायो बेखौ जोङो दिनै खावलायगोन। दिनै बिथांमोना बुंदों एबसुआ हराव हराव माने गुन्दागिरि राज खालामदों माने बेबायदि माने खालामदों होननानै बिथांमोना बुंदों नङाबा माने बिजेपिनि अफिसखौ सेफायदों होनना बिथांमोना बुंदों। नाथाय दिनै जोङो बेयाव जेबो फोरमान गैया बिथांमोना जेबो फोरमान होनो हाया। दिनै जाय सुबुङा बे हाबाखौ मावदों बेखौ जोङो निन्दा खालामो। दिनै बेखौ बिथांमोना सुबिदा लानानै खिन्थु एबसुखौ दिनै बदनाम होनाया बियो थारैनो गनायथाव जायाखै। जों ओंखायनो खावलायगोन बारे बारे जाहाथे बेबायदि जाथाय जाहाथे पुनरबाय जाहाथे जाया बेखौ बयबो माने नोजोर होनांगौ जोंनि माने बिबानगिरि बिथांमोना। ओंखायनो आङो बेखिनि खोथाखौ गासै रायजो राजा बा जोंनि दोलोनि बा माने इउ पि पि एल बा बिजेपि बा बि पि एल जिखिनि राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोर दङ बिथांमोन गासैखौबो जोङो एबसुनि जानानै जोङो खावलायबाय।